Amen.
मोजाङैनो बिथांमोना जोंनि बे मन्दिरखौ परिचर्या खालामलांगोन होननानै आं आसा खालामो। बेनिखायनो बिथांमोनखौ बे बिबानाव जायहा जि बिबान मोनदों बेखौ जोङो सायख'नायावहाय जेबो आखुथि खालामाजासे बिथांमोना गुरैयैनो गंग्लायनायखाय आं बिथांमोनखौ हामबाय होनदों। हामबायसै आबौआ गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावनानै थानायनि थाखाय। जोंहा जि
न'खर न'खर गिदिंनाय खाजि जानाय बियो दा सोलिगासिनो दं जोङो दिनैबो दा गिर्जा गनानै बेलासि एसे मोना जोङो बयखौबो ज' जानो थाखाय खावलायबाय जोङो दा फार्स्टआवहाय जों हरै सोनाब खोलाफाराव जों जों खालामगोन बयबो आंनियाव सिगां होनना बुङो दा सोरनिखौ सिगां खालामनांगौ खेबसेनोथ' बयनिखौबो सिगां खालामनो हाया बे आरो मोनसे खोथाया मोनसे जों गासैनोबो जों हाबगोन बेनिखायनो आङो खावलायबाय जिखुनु जोङो ज' जादो जायानो फोरमायग्रोनो हागोन बेनियावनो जों थांग्रोनायसै आरोखि बेखौ आङो बयबो मिथिबाय जिखुनु ओरै खोला फारसे ओरै बेरगौमानिजों जमा जाहैदो ओमफ्राय बिनिफ्राय एसे दा दामनायखौबो एसे थाल लाब्लानो जाबाय आरो बेनिफ्राय जायफ्रानाखि जाहोनो लिंलांनो गोसो दङ एसे जोंखौ कन्टेक्ट खालामदो जोङो बयनोबो हाबगोन जायानो लिंहरगोन बेनाव जों थांगोन 2020 बे मायथाइयावहाय गोबांथार दिनैहाय प्रिथिबियानो जे COVID-19 जों साग्लोबनानै गिख्रंहोदोंमोन खिन्थु बे गिख्रंथाव बे अबस्थायावब्लाबो जोंखौ गाहामैनो दैदेनबोबाय बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो इसोरखौ जोङो साबायखर होगोन इसोरखौ जों हामबाय होगोन बेनिखायनो आङो साफ्रोमखौबो 31 तारिख मोनाबिलियाव बयखौबो गिर्जायाव फैनो थाखाय खावलायबाय जों ओइदिन मोनसे स्पेसियेलि इसोरखौ बेबायदि साबायखर होनाय प्रग्राम खालामनाय जागोन